चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि बदियागुरि गामिनि थागिबि खेत्रम बसुमतारिनि फिसाजो रैसुमै बसुमतारिया 2024 नभेम्बराव आसाम स्टेट काराटे डु एस'सिएशननि बानजायनायाव गुवाहाटीआव बादायनानै देरहासार जानो हानानै ब्रन्ज मेडेल मोननो हादों। दा रैसुमै बसुमतारिया फैगौ 23 निफ्राय 27 अक्ट'सिम जानो गोनां युथ अलिम्पिक गेम्स 2022 आव 55 केजि आइजोनि केरेट गेलेनाय बादायलायनायाव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि नखरनि थासारि आरो रांखावरिनि थाखाय जोबोद खस्थ'। बिनिखायनो नखरगिरिया ड्रेस बायनो थाखाय गेलेहैनायाव मदद होनो थाखाय रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ मोननो लुबैदों आरो सरकारनावबो मदद हास्थायदों। नखरगिरिया अनसुंथाइ हरनो थाखाय रैसुमै बसुमतारिनि AC 402349111033 IFSC SBI N 0016940 मोनथिनो थाखाय जानबुं नम्बर 6901734288। नामा आंनि रैसुमै बसुमतारी। आसलथे नैबे खेलाखौ माबोरैहाय जागायजेननानै गेलेनायखौ? आङो दा 2 इयार्स हाबगासिनो दङ आं प्रेक्टिस खालामनाया। आङो थांनाय गुवाहाटीआव गेलेनाय समाव आं बहुत खस्थ'यै थांनो मोनदों सारमोननि हेल्पआव। एक्चुअली मा खेला गेलेनानै देरहाना फैनाय? आङो गुवाहाटीआव अल आसाम स्टेट गेमाव गेलेनानै ब्रन्ज मेडेल मोननो हादों। आरो मा थांखि नेक्स्टआव? आंनि थांखिया हारिखौ जौगाहोनाय एबा आंनि आथिङाव गसंथानो हानाय। खोनानो मोनदों नैबे मासनिनो टेस्ट 27 आवहाय खेला जाबावगोन। खेला औ जाबावगोन। फैबाय थानाय समावबो गुवाहाटीआव दङ 23 आव बेयावबो थांनो थाखाय आंनो एसे हेल्प नांगौ। माबायदि रेडि जानानै दङ नोङो? आंथ' दा बहुत खस्थ'आव दङ प्रेक्टिस खालामगासिनो एनि टाइम। मा आसा खालामदों देरहागोन ना? आं आसा खालामदों आं देरहागोन होननानै। सरकार आरो रायजो राजानिसिम माबायदि हेफाजाब लुबैयो? सरकार आरो रायजो राजानिफ्राय आं हेल्प लुगैयो एसे आंनि थांबाय थानाय खेलाफोरखौ आं देरहालांनो हानो थाखाय एबा हेल्प मोननो थाखाय। आं गेलेबाय थानाय आङो बहुत प्रब्लेम फैसा थाखानि थाखाय, बेनिखायनो आङो एसे हेल्प मोननो लुगैयो। दा अबेयाव सोलोंथाइ लागासिनो? आङो बेंटल MB स्कुलाव सारिदिङाजों आं प्रेक्टिस खालामजाबाय थायो। बाखि बिनि अनगा लेखा फरायनायफ्रा बेसेबां थाखोआव फरायो? आं क्लास 10 आव फरायो। मेट्रिक होगोन? मेट्रिक होदोंमोन ओमफ्राय गाज्रि जानानै होफिनगोन। मा बुंगोन मादै जे नोंथांनि खुलुमबाय फिसाफोर, मोजाङै मोजां आंनि फिसाया गेलेलांथों, देरहालांथों। खस्थ'बाबो आं नाजागोन। रोंनांगौसो, देरहालांनांगौसो, मोजांसो जालांनांगौ। जोंना न'खरा गरिबबो अबस्था गैया। बिदिनो थाइसे थाइनै खामायनानै हरो आङो, नायोबो फिसाफोरखौ फोरोङोबो। जानाय गैया नालाय हाजिरा मावनानै जायो जोङो। ओमफ्राय आंलाय माथो बुंनो रोङो, बांद्रायबो बुंनो रोङा। बेसेबांसिम फोरोंनो सानदों बिदि खेला दुलायाव? खेला दुलायाव आङो मोजां देरहालांबाय थाथों, गेलेबाय थाथों, जौगालांनांगौसो जोंना फिसाफ्रा। हागौमानि देरहालांनांगौ, देरहासारनांगौसो। मोजां खामानि मावलांनो हाबानो मोजां, जोंनोबो बिमा बिफानोबो जौगालांबानो जोंनोबो मोजां जाहैयो, रायजो राजानोबो मोजां, गामि एरियायावबो जोंहा मोजां मोनजागोनबो। सरकारनिफ्राय रायजो राजानिफ्राय माबायदि अननाय मोनखो दिनै? सोरखारनि थाखाय आङो अननायखौ लुगैयो, हेफाजाबखौ लुगैयो। रायजो राजायाबो जोंना बिदिनो देरहालांबाय थाबा अनलांगोनबो, रायजोफ्राबो ओंखारगोनबो, आखायावबो लागोन। मोजां गेलेलांबाय थाथोंसै, देरहालांबाय थाथोंसै। न'खराव आरो सोर दं? न'खराव जोंना फेमिलिया गासै बिमा बिफा 7 जनानो जायो। फिसाफ्रा आंना 7, 2 हिनजावसा, 3 फिसाला दङ आरो। बारा गिदिर नङा, बेनो फार्स्ट फिसाजो देरसिना।